दिनै जों नेयै बोसोरब्रै बारलांबाय अब्लाबो जों जोंनि मानसिखौ जों मोननो हायाखै। जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दं बिथांमोननि बिसि फिसा गोबां दुखु खस्थ' भुगिनांनानै दङ। फिसाफ्रा बोथिसे ओंखाम मोजां मोनजायाखै, गाननाय जोमनाय मोजां बिसोरो मोनाखै। लकेल गभर्नमेन्टआ बेफोरखौ दिनैसिमबो जोंनो थाइसे थाखा अनसुंथाइ होआखिसै, दिनैसिम जोंखौ नायसनाखिसै। बिथांमोनहा बुङो र' जों रायलायगासिनो दं। दिनैसिम बोसोरब्रै बारलांबाय, बिथांमोनहा रायलायनायानो दिनैसिमबो जोबा। माखासे दुखुफोरखौ, न'खरनि माखासे दुखुफोरखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै जोङो आवगाय फंबाया गावनि बिफा गोब्राब बिखानि बेरामजों लोमजानानै थानायखौ गावनि आखाइजों दांनाय बिलिरनाय आबाद खालामनो लुबैनानै कर्टआव पिटिसन होदोंमोन। दा बे पिटिसन होनायाव फंबाय आवगाया दिनै दानसेनि थाखाय मैया कर्टआव ग्रेन्ट जानानै मैया न'आव सफैबाय। जोबोद गोजोनथाव। दा जों बेखौनो खोनानानै आदै आवगायनि बिफा आदै मुस्रि मेघनाथ मुसाहारि, बिथाङा रिटायार्ड सासे हिन्दी टिचार गभर्नमेन्ट HSN MV स्कुलनि। दा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बिखानि बेरामजों गाग्लोबजानानै लोमजानानै दङ। माखासे सम हस्पिटालाइसबो जादोंमोन। आं गिबियावबो लोमजानाय आदैखौ आङो हस्पिटालाव थांनानैबो आं खौरां लादोंमोन। जेब्ला आं आदैजों सावरायो अब्ला गावनि फिसानि खौरांखौ, गावनि लोमजानाय गावनि देहाखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि फिसालाखौ आंनाव खौरां लायोमोन। माब्रै जाखो बा मा खालामनो नागिरखो जोंना बिटिआर गभर्नमेन्टआ, दा बेफोरखौ आंनाव सोङोमोन। अब्ला आंबो मा बुंगोन मा मागोन जायोमोन। दा आदैयाबो गोदोनि सासे लेखा गोरों सुबुं, रिटायार्ड टिचार। बिथाङा गोबां खोथा मिथिगौ गोदोनिफ्रायनो। हारिनिबो गोबां आदैनाव बिहोमा दङ। बर' हारियाव गोबां बिहोमा दङ। बर' हारिनि समाजनि गोबां खामानि मावबोदों आदैया। दिनै बिथाङा गोब्राब लोमजानानै गावनि फिसाला आवगाय बिथांखौ जेलाव थादोंब्लाबो गावनि खाथियाव लुबैनानै आंनि सिगाङाव बुंबाय थायोमोन। नाथाय आं माखासे खोथाखौ बुंजोबनो हायाब्लाबो आदैजों आङो गोसोखौ एसे मोजाङै थाथों आदैया नंनानै आं माखासे मोजां खोथा, मोजां खौरां आं आदैनो होयोमोन गावनि फिसालानि सोमोन्दै। दिनै गावनि खाथियाव गमामायै बिथाङा आदैया गावनि फिसाखौ मोनबाय। आं खोनानो मोन्दों गावनि फिसाखौ न'खराव सफैसिगोन होननानै खौरां मोननाय लोगो लोगो आदैया ओंखाम जानो हायाब्लाबो ओंखामखौ एसे एनै गोबांसिन जादों, खुसि जादों होननानै आं खौरां मोन्दों। दा बेफोरखौ दिग दिगियै आङो सानोब्ला जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै जोङो न'खरनि जोबथेसालियाव जोबजानाय न'खरनि सुबुंफोरा जोङो बेवहाय खौरां लानो फैदों। आदैनि लोमजानायजों लोगोसे फंबाय अमलखौबो जोङो माबोरै दं, जोबथेसालियाव जोंनि फंबायफ्रा, जोंनि फिसाफ्रा माबोरै दं बेखौ जों दिनै अमलनिफ्राय जोङो खोनानो मोनबाय। जों सानदोंमोन पिस एकर्ड जानायनि उनाव जोंनि फंबायफोर बा जोंनि फिसाला जाय दावहारु बिथांमोनहा जोबथेसालियाव दङ, बिथांमोनहा न'खराव उदां अख्राङाव फैनानै न'खराव गावनि फेमिलिफोरजों थानो मोनसिगोन जों सानदोंमोन। नाथाय दिनै जों नेयै बोसोरब्रै बारलांबाय अब्लाबो जों जोंनि मानसिखौ जों मोननो हायाखै। दा बेवहाय जों गोबां दुखु दं। दिनै
जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दं बिथांमोननि बिसि फिसा गोबां दुखु खस्थ' भुगिनांनानै दङ फिसाफ्रा बोथिसे ओंखाम मोजां मोनजायाखै गाननाय जोमनाय मोजां बिसोरो मोनाखै दिनैबो गोग्गो आदार मोनजायाखै गोबां दुखु खस्थ' सहायनांनानै दङ दा बेफोरखौ जोङो नुयोब्ला जों मेगनजों मोदै गयो दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट एबा जोंनि लकेल गभर्नमेन्टआ बेफोरखौ दिनैसिमबो जोंनो थाइसे थाखा अनसुंथाइ होआखिसै दिनैसिम जोंखौ नायसनाखिसै गले गले जोङो सोरबा इएमनाव थांदों सोरबा एमएलएनाव थांदों जों खावलायहैदों जोबथेसालियाव जेसेबांनाखि दं बिथांमोननि न'खरखौ बिथांमोननि गथ' गथाय फरायनायफोरखौ एसे नायदो सारमोनहा एसे नायदो जों खावलायदों गले गले नाथाय बिथांमोनहा बुङो र' जों रायलायगासिनो दं दिनैसिम बोसोरब्रै बारलांबाय बिथांमोनहा रायलायनायानो दिनैसिमबो जोबा दिनै बै गथ' गथायफोर गोग्गो आदार मोनजायाखिसै देहाफ्रा नोरजिया जालांबाय बिसिफ्रा न'खरफ्रा सोरलां बोरलां जालांबाय दा बेफोरनि सावा सोरनाव नांगोन दा बेफोरखौ दिनै जोंनि लिडारफ्रा जाय बिथांमोनहा गोहोआव दं दिनै मानो नायसनदिया नंखायखौनो इलेक्सन फैब्लाल' न'खर हाबनोसै न' गंसे गंसे लुनानै होनोसै बेफोर खोथाखौ बुंदोंमोन एमपि इलेक्सननि सिगाङावबो ओरै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जेसेबां दं जोबथेसालियाव बिथांमोननि न'खराव हाबदोंमोन आरो चिराङावबो हाबदोंमोन नाथाय इलेक्सन जोबनाय लोगो लोगो दिनै सिरि स्वयं जोंनि खोमायावनो जोंनि सिगाङावनो बुंदोंमोन जे न' हाबनानै बिथांमोनहा बुंदोंमोन जायहा थानो थाखाय उसुबिदा बिथांमोननो जों न' गंसे लुनानै होनोसै नाथाय दिनै इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बिथांमोनहा बबाव हाबनानै थासो बबाव हाबखो बबे गुदुङाव हाबनानै थाखो दिनै जोंजों जेबो जगाजगबो गैला जोंजों खुनु लिंक गैला आरो बिथांमोननि लानजायखौनो जों नुवाखिसै जों ससियेल मिडियाफ्रावबो नुदों आरो स्वयं जोंबो थांफानानै गुवाहाटियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोनजों जों थांफानानै जोंबो जोंनि खोमाजों खोनाबाय जोंनि मेगनजों नुबाय बेसेबां सिरियास इउनाइटेड फरामनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोनहा बख'नायनि सार्थआव जेसेबां सिरियास लानानै खामानि मावदों बेखौ जोंबो नुबाय सैथो नंगौ रियेला मा जों दा नुनो मोनदों सिगां समाव जोंखौ माखासे दैदेनगिरिफ्रा माने माखासे थगायै जोंखौ दोनबोबाय थादोंमोन माखासे खोथाफोरखौ ओरैनो मिडियाफ्राव गेदेर बुंदोंमोन नाथाय मावनायाव प्रेक्टिकेलि जिर'मोन दा जोङो इउनाइटेड फराम बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर बावदों लोगोसे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि सार बिथांमोनखौ जोङो भिक्टिम फेमिलिनि एबा जोबथे जानाय जोंनि न'खरफोरनि जानानै आं बेखौनो साबायखर बावदों दिनै सैथोयै जोङो मोनसे माखासे जोङो गगोन बा मोजां लामाखौ जों दिनै नुहुरबाय आरो रियेलि दासो खामानि मावनाया जागासिनो दं होननानै जों आसा खालामनो हायो। राजा नोंथांमोन जायफ्रा एनाये नांनानै थानाय ना बै न'खरनि मानसिफ्रा माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ हयथ'बा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दिनैहाय अमलनि न'आव आं फैदों बिनि बिमा बिफाखौबो खबर लानो फैदावथावनो जों एसे दान्दिसे नुजाफैदों बिनि न'आव जाय मानसिफ्रा दिनैहाय जाय खुंथायाव थानाय ना बिनि सायाव मा बाथ्रा बुंदों दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि लोगोसे बिश्वजित दैमारि सार बिथांमोनखौबो धन्यबाद होनायखौ नुनाय मोनदों लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि।